आखायाव लानायाव नुजाफैनो हानाय दिनै दाब दाब प्राइमारिनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनो हानाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। आरो जोङो दा आयदा बादियै जोंनि जाथिय फिरफिला, जोंनि ट्राइबेलनि सिनायथि, बेखौ जोङो बिरहोबाय। दा बेनो जोंनि सिनायथि। ट्राइबेलनि जिथु फिरफिला, बेनो जोंनि गासिबो जाथिखौ, जोंनि 70था जाथि ट्राइबेल जनगस्थिखौ इउनाइट खालामो। बेनो सिनानो जादों जोंनि जाथिय फिरफिला। दा बेखौ जोङो आयदा बादियै बिरखांबाय, बिरखांहोबाय। आरो जोंनि मुंख्लंफोर, जायफोर बेहाय फाउन्डारफोर दंमोन आरो जोंनि ट्राइबेलनि थाखाय मुंख्लं जालांदोंमोन, बिथांमोनखौबो जोङो मान बावगासिनो, मान बावबाय। आरो आं बारा बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ साबायखर होबाय आरो नोंथांमोनखौ खावलायो, साफ्रोमबो फारि फारियै जाहाथे जोंनि मान बावनाय बिबारखौ बै हमेसाव हैलायो। बिनि थाखाय खावलायनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।